हेल' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दासिमनि इम्पर्टेन्ट निउस होनो नागिरदों ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन आरो नोंथांमोना जागायनायनि सिगां जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना ला मानोना बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना इम्पर्टेन्ट निउस मोनबाय थानो हागोन ओंखायनो नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। अके लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। नम्बर 1 मैया बिटिसिआव प्रटेस्ट जादोंमोन। बे प्रटेस्टआव प्रमद बर' सारानो देरहानो हाबाय। बिथाङा दा बिटिसिनि चिफ जाबाय आरोना। दाखालि बावैसो जादोंमोन नाथाय बिपिएफ दोलोनि एगेन्स्टआव माने आरो बे प्रटेस्टखौ खालामनो गोनां जादों आरोना। गोजौआव हाइकर्टआव थांदोंमोन ना बिथांमोना थांनानै माने बे प्रटेस्टखौ खालामनांगोन होनना बुंदों। ओमफ्राय मैया जादोंमोन आरोना बे प्रटेस्टआवबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे मोनथाम लोगो नांनानै प्रमद बर' सारखौनो आरोबाव माने देरहाहोबाय आरोना। प्रटेस्टआव बेलेट बक्सनि जोहै जागोन होनदोंमोन नाथाय दुखुनांथाव आरोना बेलेट बक्सनि जोहै जायाखै आखाइ दिखोनाय जादों। नाथाय बेहाय बिपिएफ हान्जाया गोबां माने दावराव दावसि खालामदों आरोना। भाइलेन्ट जादों माने नन भाइलेन्टआव जायाखै आरोना। गोबां दावराव दावसि जादों रुल बायदि जायाखै बिदिनो माने एसे दावराव जादों आरोना बेहाय। आरो नैथियाव दं बिटिसिनि इएम सायख'जानाय रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगाया बिथाङा बुंदों बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरा 3 दान एबा 6 दाननि गेजेरावनो जोंनि बे इउपिपिएल हान्जायाव जइन जागोन होनना बुंदों आरोना। बिपिएफ हान्जानि एमसिएलएफोरा 10 जननिख्रुइबो बांसिन जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जागोन होनना बुंदों। बियो माने बेखौ लिरनानै होनो हागोन होनना बुंदों आरोना। बिपिएफ हान्जानि एमसिएलएफोरा जों माने इउपिपिएलआव फैगोन आरोना। इउपिपिएलआव फैनायखौ रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों जोंनि इउपिपिएल दोलोआव बिपिएफ हान्जानि एमसिएलएफोरा फैगोन होननानै डाइरेक्ट क्लियारैनो लिरनानै होनो हागोन होनना बुंदों। नम्बर 3 मैयानि प्रटेस्टआव बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जेसेबां रोल बायदियै जानांगौमोन बियो रोल बायदियै जायाखै होनना बुंदों। बेखौ जों गनायनो हाया होननानै बुंदों। जेन्सियावबो बुंदों आरोना बेबायदि जेसेबां रोल बायदि जानांगौमोन बियो रोल बायदियै जायासै माने बिथांमोनखौ सापर्ट खालामै बायदि जादों बेबायदि फोरमायदों आरोना हाग्रामानि बायदिब्ला। नम्बर 4 मुनमोन ब्रह्म बिथाङा रायजोफोरखौ खुदि मुजुलांदों आरो बुंदों बिथाङा बे बिटिसिआ जों दानायसो होननानै रायजोफोरखौ खुदि मुजुलांदों आरोना। बे भिडिअआ भाइरेल जागासिनो गोबां माने लाइभ भाइरेल जागासिनो दं आरोना बियो। माने दुखुनांथाव आरोना गावजों गावनो नायलायनो हायै गोबां सोलिगासिनो दं। गोबां माने दोंहाव थासारि मैया बिटिसिआव अर जोंलायनाय बादि जादों आरोना बे प्रटेस्ट जोबखांनायनि उनाव दसे थानानै आरोना। आरो दिनै 25 डिसेम्बर आं वाइस खालामनो नागिरो मेरि क्रिसमास नोंथांमोननिसिम बयनिसिमबो मेरि क्रिसमास। अके लोगोफोर थेंक्स फर वाचिं।